सा सानजा खोला सोनाब साखि साफोर लानानै आङो बुङो हिनजाव मोननो रोङिफ्रा थाब थाब मोनथों आरो सिख्लाफ्राबो फिसाय मोननो रोङिफ्रा हाबा जानो रोङिफ्रा थाब थाब जानो मोनथों अफिसारि लं। हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरलायबाय नै दिनैहाय आङो बगा मोननो आदार ओमफ्रायो नाजों जानो मैथा लायनो नागिरदोंमोन दहाय ना गुरहैदोंमोन नालाय नै आं प्लास्टिकबो लाखाबाय जोङो दा थांबाय थानोसै नारदाबो आंनि खिथु खिथु फैगासिनो दङ जोङो दा एन्ट्रि खालामसै लोगोफोर ओरैसो थांनांगोनब्रा बैयावसो आं दहाय खानो होननाया बैयाव फै ओरै फै जोङो दा थांबाय थानोसै आरोखि नै हाग्राबारि ओरैनो थाङोमोन ने आयु मोखाङाव नुवाखै आं फैनाय माबायदि फैफादों उनाव आयु हनै फेरेंगा बादोंमोन बैयाव अ बिरलांबाय देखायनाय लोगो लोगो देखायजाया आं होननायसो नै लोगोफोर बिदिखौ नोगोद जायो आरोना नै दुब्रि हाग्राखौ नै खौ खानोसै बेयाव गोजौ खायो गोजौ दंमोन ओमफ्राय सिखा लाबोबा साबसिन जागौमोन आरो आसुगुरा माबा जायोना आङो दा खानोसै लोगोफोर बिलाइआनो गोलाव गोलाव नङा नै सिखा लाबोबा मोजां जागौमोन। हेलौ गाइस नै जोंहा माबा बगा मुलानो जों आदार खानो नागिरदों गाइस हेलौ गाइस नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था अ नै मैखुन दाउसेन गाइसमेन नोंथांमोनखौ फेरखंनि चेनेलाव बरायबाय गाइसमेन बे जाजाया बेयो बैदिन जाजायो बे आलदा मैखुन सिनाया नै मैखुनखौनो सिनाया मैखुन दाउसेनासो जाजायो बे जाजाया आङो नुफेराखैमोनबा मारै सिनायनो गाइसमेन नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्राय लोगोसे कमेन्ट खालाम माबायदि मोनदों गाइसमेन हाय गाइसमेन जों दायो नै सेसाना आदार खानोसै गाइसमेन बेरखङा नै बिराद खागोन नै बे बेरखङा खायाबा माथो आरो लोगोफोर नाजों जानो नाथुरफोर लांबावगोन जोंहा लोगोफोर नाजों जानो आया नाजों जानो नाथुरलाय नाजों जानो मैथा लांनो होननाया नाजों जानो लोगोफोर गाइसमेन हाय गाइस नोंहासो खादो दे बबेयाव खायो बिदिबो जायो आरोना बरिया गोरा जाथारदो गोराथारहाय सिखा लाबोनो सानदोंमोन बावबोबाय खस्थ' मोनसिगोन आखाया बिदि नङा फांदो बा साब्बाइस बेटा बे खाजागोन ना खाजायाखै बैयाव खानस्रि फैदो दाख्लै खानायाव बैयो मुलि सारनायनाबो जाखो बेफोरलाय नङाबा बिसिम खाजागौमोन नै बिसिम खाजागोन नै अखा हानाय बायदि मोनबायहा नोङो खादो दे नोंखौथ' खानो हायोना आं मानो खानांगौ आंखौल' खादो होनबाय थायो आं मानो खानो नों खानायानो आं खानाय नोंनि मावनायानो आंनि मावनाय खा खिन्थु नोंनि जानायाल' आंनि जानाय जानो हाया दै जानायाखौ आलदा आलदा मावनायावबा एखे जलदिखा बेखौनो जाजोबो आरोना ओरैबो दंबावोसो बाब वाव लोगोफोरनो ग्रिन बेलासिबाथाय फुरा
ओमफ्रायो नारदा आंजों रायजानानै नै सिरि सिरि खागासिनो दङ बिथाङा आंखौ रागा जोंबाय रायजानानै मा बिदिसो मावनांगौदा मा आंखौल' मावनो होयो एसे साफा खा बारा गाज्रि खानो नाङा रोदानिफ्राय हा फैयो बेफोरखौ लाफानो नाङा हानिफ्राय रोदा जायो बेखौथ' गियान गैयाना थेवब्लाबो दे खा रायबा मावो आरो रायाबालाय बहा मावनो एथ' अलसिया खोथा दाबुंलै आंखौ नुदों बानानै आखिजोंसो खादों बेफोरखौनो बुङो मावग्रा मिन्थिखायो नों माबायदि मावो देनां देरबा नायफिना दै बे बगामुलाया एफा खस्थ' खांबोदों आदारखौ खायै खायै देनां देरबा जोंखौ नायफिना नोंनिसो फिसाला फिसाजो दा हिनजाव लाबा देनां जुदासो जागोन खोमा ओमफ्राय मालाय बिनि फिसाजो फिसाला बिदिखौ मानो एफा गोथाव मोनोथाय बिसोरो अयथासारब्रा ओमफ्राय अयथासार जायो लोगोफोर बेखौ बेनिखायनो जोंबो लांफैबाय मैथाबो लांनांगौमोन नालाय मा जायो बगामुलाया बगामुलाया ओमफ्राय आं बेखिनिखौ खाना दङ आरो नै नारदा खादों बिस्कुट जायो ओमफ्रायो थागुना बिलाइ जायो मैथा जायो थागुनाया बिसिनि फेभरेट नोगोर जायो थागुना बिलाइखौ मैथा जायो ओमफ्रायो बै बिबारनि बिलाइ गोरलै गोरलैखौबो जायो आरो बिबारखौबो जाबावो मथा मथि गासिबो जाजोबो बिसोरो ओंखामबो जायो नै बेखौथ' ओंखामखौ जायो लोगोफोर खोथिया फोनायाव खम जागोन बिसोरो आङो खाबाय नै दा खोथिया हगारना फैबाथाय जोङो बाबाजों लोगो जागोनसो लोगोफोरा आङो दा नै खागासिनो नारदाबो खाबाय ओमफ्रायो नै रायजानानै बारा मुद गैला बेना नै गंनासो थागासिनो दे बेखौ बसर गोलावद्राय जादों मा बुस्थु बेलाय थगायनायाव हले बिराद गोरों बियो माबा मोनसे फैयाबाबो फैदों होनो आंसो बांसिन खाबाय ने सालायखो बुरो फैलाय हास्लाबो नों मावनायाव उफ जारलिं फुससे उफ जारलिं हिन्जाव मोननो रोङि सेंग्राफोरा थाब मोनथों फुससे जारलिं हिन्जाव मोननो रोङिफ्रा थाब मोनथों फुससे बोरसो हरनायलाया जारि हरदां सेंग्राफोरखौ हिन्जाव मोननो रोङिफोरखौ थाब मोननायनि जारलिं साहानि बारा खोला बारथों खोलानि बारा सोनाब बारथों सोनाबनि बारा सानजा बारथों फुटसे हिन्जाव मोननो रोङिफ्रा मोनथों थाबनो सिन्था गैला एबार मोनजोबखासिगोन सोरखारखौ नों बोर हरनानै मोनबाथ' खम खुसि जागोन बिसोरो फुटसे लाइक खालामग्रा मोजां कमेन्ट हरग्रा आरो शेयार खालामग्राफ्रा हिन्जाव थाब मोनदों सेंग्राफ्रा फुटसे दाउखाया फुराखै दाउब'आ सोमाखै ओमफ्राय सानजानि बारा सोनाबजों बाराखै खोलानि दैया खोलानि बारलायनो सा सानजा खोला सोनाब साखि साफोर लानानै आङो बुङो हिन्जाव मोननो रोङिफ्रा थाब मोनथों आरो सिख्लाफ्राबो फिसाय मोननो रोङिफ्रा हाबा जानो रोङिफ्रा थाब जानो मोनथों जारिलं दाउसा माबा गां दं खाखांबायना एबारहाय नाय बेथा सोरना बांसिन देलै जाबाय गावना जि जामगावखौ लाखायो दे नायलाय एकदमबारे साइसबो नङा माबो नङा जामगावगाव नायलाय उल्थां फाल्थां खोथियाखौ फुना लांनो फिथर नङाबा खमसे खम मोजांला खानानै होनायाव मोजां जायो नुवाखै अके बायदि मानसि अलथिया बियो मावनो दांनो रोंगौ दे अनजालि ओरै थोदोल' एकदम मैथा गायनायावब्रा एसे फैयो दा
सोरदो जासोनायनि माथो बिसिफोरा लांनांगौ आयु हनै बांद्राय जानो हाखायालै आङो जाबाबो खुरै गिदिरजों खुरैसे संख जानो हायो बे खुरै गिदिरजों खुरैसेल'बा एसे खम जायो बिदिनो खुरै गिदिरजों खुरैथामसोबा थोयो आरो आंनो खुनुरुखुम बांद्राय जाया खायसिबथार जा गोरों नुयो मानसिखौ मैथा खानो नायबानो बोरैबा गोरोंल' नुखायो मैथा खाना ओरै मोखां आरियावलाय गोरों नुयोना नङा नायबानो गोरों नुखायो नायबानो नों मैथाखौ बस'दों ना खेबस'दों बस'दों खेबस'आखै मा खेबस'नांगौ जायाखै थोबाय दा थोगोन ना माखोथाय एसे खाबावदो मानसियालाय सोलोंना फैजोबखादों जेबो फोरोंनाङासै बयनिख्रुइबो साबसिन माखौ रोंबोदों होनब्ला जानायाव साबसिन सोलोंना फैदों आरोना बे जानायखौ लोगोफोर बिथाङा जाहैबाय फेरखङा जानायखौ साबसिन सोलोंना फैदों ओमफ्रायो मावनाया 17 नाम्बाराव आरो खामानि मावनायखौ साबसिन रोंनाय 17 नाम्बाराव प्लास्टिकआव 17 नाम्बार थायो नामा मावनायफ्रासो खोलैबावबाय दा लेवारसो माबायना आयौ आंनि लेवार माबायना गैयालै गैया लेवार गैया लेवार दङ गैया लेवार दङलै आइया खारबावबाय मानसिया लेवार दं लेवार थांसै आरो लोगोफोर नै मैथा लाबाय ओमफ्रायो सेसानि आदारनि नारदा गिरफांदों फैद' नारद माथो दंबावो बे गेट फांनाय माबानायजोंनो सेससै थ' होमबा नालाय दाउ सोराव फुयो मानसिखौ जिउआ बावनो थायो होनजायो बुंनो थाङोबा दै जि मेवखायो बेनाव लेवारा बोरै साबाय मानसिखौ थाबाय लेवारा बगा खाथियाव फैलायो नायलाय मुलियालाय बगा मुला अ नै लोगोफोर मुलिया सिङावसो उन्दुनानै दङ ओमफ्राय नै बगाया माजोंबा अरजालांखो ओमफ्राय आथिङानो लेंग्रासो जाना दङ नै बगा ना अरनाया सिंजों थ' नै बगाया जि मोजां नाहरगासिनो बगा नायलाय थाइजौखौथ' मालाबाबो थाइथाम मैया थाइनै लाबोदोंना ओमफ्राय बे थाइसेखौलाय सोर जानांगौ सोर जागोन बे थाइसेखौ सोर जागोन बेखौ लाय थाबलाय खाबाय आरोना फेरखौ दिरुंखौनो खाथेना होदों बेनोदां आं खायाखै बेनोखा आं नङालै नों खायाखै दहायो ओहो हे आं खानानैल' होदों खानाया आं नङा नै बे खादाजोंनो खादालायनाय बे जेखाइजोंनो लायदों आरोना बेखौ दहाय नाथुर नाखौ ओमफ्राय नैबे साम' दंबावोसो साम' बैजों साम'बा बहा बैयाव दङ बैयाव अबे दोनना बे दोङो नायलै साम' नायनि दे साम' आयु सेरबा बेखौबो फेरखं खननाय साम'आ सेरबाल' बेखौबो खाथेबाय
आंजों होनजानायखाय मोनथाम लानानै फैबाय उन्दै बोरो नायनो एसे बुरजा लाबोदों थाइजौखौलाय लाबोबाय थादों गोथावथार ना औ बेसां हा थाइजौखौ मानो लाबोबाय थाखो बेसे बुरजा लाबोदों नोंसो जागोन नोंलाय जों जानो थाखाय लाबोबाय Wah, asla. Sama loंदों सोर होआ सोर होआ मादै Wah, देन्जारलै गोथावथार Wah. दे लोंदो होमबा आसोल दे मोजां लों दे सु दं साया मा सु गैया माथो दं हारा सानांगौ हारा मा सालु थाङो सायाव मा दं दे होमबा सुबो गैया हाराबो गैयाबा मस्ला दुर मस्ला थायो नामा सोरबा सिनि सापात बेखौनो मोनथिया नों ए लोगोफोर आङो दा नै मैथाखौ सायना लाबाय ओमफ्राय सायखांनानै संनोसै डाइरेक्ट सायहोनानै बेखारनो माने मामिया मुलि जादोंनो बेनिखायनो मैथा गोखैखौ जाया नै दा खायलाजों सायनो दा खायलाखौ हाफिनबाय आङो लोगोफोर जों लायनाया बेनोमोन ओमफ्रायो नाथुरखौ मामि मोनहा खायलाजों जासिगोन आङो नाथुर जाया नालाय बेनिखायनो आङो बै ना एसेखौ बाथोन जासिगोन आरो ओमफ्राय बिसोरबो खायलाजों जाथोंसै नाथुरखौ एवगासिनो दङ लोगोफोर सामब्राम हानानै होबाय नै आंनि ना बाथोन ओमफ्राय नै दहाय आजा होफैनाय थाइजौखौ आं नारदनो हानानै होबाय लाइन थांबाय गासिबो ओंख्रि संनायाव जाथोंसै साननानै गोदैना बिराद लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय